जब तक हमको हमारा डिमांड का कॉन्स्टिट्यूशनल सोल्यूशन नहीं मिलता है राइटिंग में, किसी भी पार्टी से या गवर्नमेंट से तिपरा मोथा अलायंस नहीं करेगा। मीडिया में जो खबर आता है, जो लीक किया जाता है, सबको लगता है कि हम अलायंस पैसे के लिए करेंगे या थोड़ा पावर के लिए। अगर बात करना है तो राइटिंग में भेजिए, वरना इलेक्शन में लड़िए। तिपरा मोथाबै बीजेपी पार्टी एलायंस दा अंखा माने थानसा अंखा दा एबा थानसा अंगलिया जतो तिपरा से लुकरक आबो साइमाना बगी बेलाइनो वाना लाजाक ते आबो बुबा ग्रानी खुक्ति ताम खनानो हने जतनो नासिंगलाय दंगु आ कोनो सालाnya हने थांनाय सालाव तिपरा मोथानि बुबा ग्राते डिपुटी सीएम सार बिरशिकेतु बरक जतो दिल्ली थांजाक आबोनो कारी बीजेपी पार्टीनि डॉक्टर मानिक साहा बिप्लब कुमार देव प्रतिमा भूमिक बरक दिल्ली थांजाक थानसानि कक सालाnya हने टांगे हेनकाय बरक जतनो दिल्लीनि हेड ऑफिस बखाक्ति रिंगजाका माने बीजेपी नि बखाक्ति रिंगजाका आ बगै थांनाय सालाव बरक जतो दिल्लीआव थांना नाखा ताबुक बर आरो सकुये कायसा जागा आचुगै मीटिंग खाने त्रिपुराव तिपरा मोथाबै बीजेपी थानसा अंगनायदे एबा अंगिया आकंनो सालाnya बगै फियाबा चिनि बुबा गराले सिगां पुले आगिनि सिमि साजक दंगो चिनि तिपरासा दफानो जे फियोगै मानाय एबा चिनि मानथायनो रिउइ मानाय जों आ पार्टीबैनो थानसा अंगनाय आबुनि बगै सिगां खाताव काहामगे सयै जोंनो रिना नांनाय जदि खाताव सयै रिमाया हनगाय जों केबोबाय कम्प्रोमाइज खाया बुबा गरा आकक जतो तिपरासानो आगिनि सिमि ताबुबो सावनि दंगु फियाबा ताबुक बीजेपी पार्टीनि बखाक्ति फाइनल कक फाइनल डिसिजन ताम सानो बीजेपी पार्टीनि बखाक्ति जों लास्ट फाइनल कक ताम खनाय मानो आबो जतो नासिंजाक जदि बीजेपी पार्टी चिनि तिपरासानि बागै चिनि मानथाय रिना गसिलिया हानकाय बसकां इलेक्शनो जों तिपरासा सिमि फाइट खाना नांसिनाय आबोनो फाइनल कक टांगै हेनकाय चिनि बुबा गरा आगिनि सिमि ताबुक जरा आकंनो सावै फायो लास्ट फाइट लास्ट जबा सुनर बहेनकाय खनावैनायदि बुबा गरा दिल्ली थांया सिगां चिनि तिपरासानो ताम मेसेज हेरोइ कलांका जतो तिपरासा दफानि बागै आ बागै भिडियोनो स्क्रिप्ट खाया करे पाठक जरा नादि तै बुबा गरानि ककथैनो जतो तिपरासानो शेयर खदि बुजा बरक बुजिथुं साइमे बरक साइमानंथुं थांनाय सालाव बुबा गरा दिल्ली थांया सिगां जतो तिपरासानो लास्ट कक लास्ट मेसेज रिकलांका जेसक जराते जों चिनि मानथानो रिना हने डाइरेक्ट खाता सजाक माया साक जराते जों केबो पॉलिटिकल पार्टी बै थानसानिया जोंनो गोबां पॉलिटिक्स पार्टी पर्सनल कक सावै कम्प्रोमाइज खाना कक जारो हायपनो जों तिपरा मोथा डाइरेक्ट सावो जोंनो 24 घन्टानि बिसिंगो राइटिंग एबा खाताव सयै चिनि मानथानो रिना हेनकै रिदि जदि रिया हेनकै जों तिपरा मोथा सिमि बसकां इलेक्शनो फाइट खायनाय आबोनो गारि गोबां न्यूज चैनल रगो सालाय तमनि नुगो तिपरा मोथा आलका पार्टी बीजेपी आबो हायरबाय एलायंस थानसां काहानि साइदंगु तै आबो काहा जे न्यूज नुगु दमन आबो जनो फेक टाटाल चालाक मांसि जों डाइरेक्ट ताबुबो सावनि दंगो राइटिंग खाताव सैजाक मायासाक जराते जों केबो पॉलिटिकल पार्टी बै थानसानिया बाक्सा बरक वानसुगो जों रांते पावरनि बागै एलायंस अंगनाय एबा आलका पार्टी बै थानसा अंगनाय रांते पावरनि बागै आ कगनो तिनि आ क्लियर काहामगे सानाय चिनि मोठानि अंगै खरकसा एमएलए फानो बसकां जरा मिनिस्टर एबा गवर्नमेन्टनि कतर पोसो आचुगलाक आबो जों नांगिया ताबुक जे पार्टी जोंबाय थानसा अंगना मुचुनाय बरक जोंनो चिनि दफानि मानथाय रिना गसिवि राइटिंग खाय एबा खाताव काहामगे सयै रिखा हेनकाय आबोनि ओलसे जों आति पोस्टै सीटनि बागै वानसुनाय हायपनो मेन कक हेनकाय आबोसे जों ताबुक नेता मिनिस्टर अंगनानि आति कतर पोस्ट रक मुंसानाया आनि बागै सिगां चिनि तिपरासा दफानि जतो मानथाय आबोसे माना नांगो जदि केबो चिनि मानथानो रिना गसिया हेनकाय बसकां जरा जों तिपरासा सिमि फाइट खायनाय बुबा गरा आबो का मेसेज रिखा जतो तिपरासा दफानो यागुलो बीजेपी नि कुसुक साका तंगने रक चिनि बुबा गरानो दिल्ली हासेव थांगै अ तिपरासा डिमान्ड एबा चिनि मानथानो तै मालायै फाइनल कक सालायनायनि रिं हरका प्लस बीजेपी नि डॉक्टर मानिक साहा बिप्लब कुमार देव प्रतिमा भूमिक बरक नमो दिल्लो रिं जाका तिपरा मोथारबाय फाइनल कक सावै थानसा अंगनायदे एबा अंगिया आबुनो सालायनायनि आबागै थांनाय साल बुबा गरा बिनि टीम रवै थांका दिल्लीआव प्लस त्रिपुरानि बीजेपी खलायतने रबो जतो थांका दिल्लीआव ताबुक दिल्ली थांगै तिपरा मोथाबै बीजेपी थानसा अंगनायदे अंगिया आकंनो सालाय मीटिंग जलि दंगो एबा मीटिंग खालाय दंगो तै बुबा गरा हनके पुलियानि सिमि जतनो साजाक जे जागा चिनि दफानि काम करे दफा फियक जाना लामा करे आते जागा आं कुनु दिनो कम्प्रोमाइज खाया बुबा गरा पुलियानि सिमि आकक साइनो दंगो फियाबा ताबुक दिल्लीआव मीटिंग खायतमनि पाखे
जों जत क्लियर काहामके बुबाग्रानि खोक्ति सायमानाय दिल्लीनि मिटिंगो तामो अंका तामो कक सालाकिया सराय सराय जों जत सायमानसेनि बुबाग्रानि खोक्ति सो टाउन बय भिडियो आसुक जरानो सिक्रेट लाइफ डायरी चैनल बै करंगै तंदि नरनो जत अपडेट रुई बुजिरिनानि आबुचिनि सामुं नरक सुदो बुबाग्राना हामजा तंके बिनि ककथाय मेसेज जत तिप्रासनो शेयर खदि खोनारदि हामबाय।